Hai लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरोबाव फिन खेमसे बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेमसे बरायनाय जासिहरनाय थाबाय। ओमफ्रायो जोंनि दिनैनि भिडिअआ जोङो पिकनिक जानो फैदों मानासाव। ओमफ्रायो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्लाथाय नायलांबाय थादो। ओमफ्राय जोंहा आगैमोनबो फैदों बयबो फैदों जोंहा मामोनबो फैदों स' नायलांबाय थादो नोंथांमोनहा। ओमफ्राय नै दायो आगैजों हासबेन्डजों बैखौ बगासिनो ओमफ्राय बनानै इयाव जिरायनानै जोङो जासिगोन आरो स' नोंथांमोना नायलांबाय थादो। नैबे आगैखौथ' नुखांखाबायानो नोंथांमोना बै मोनसे भिडिअखौ नायदोंब्लाथाय। ओमफ्राय नै मायाबो दा जोङो लाइखौ सायनानै लाखानोसै। लाइखौ माने गोथाङै साटनि बानायनानै जानो नागिरदों। नोंथांमोना गोथाङै जायोना जाया? जों माने गोथाङै जानो नागिरदों दिनैयो। सायखांबाय दायो नै सुनोबो लाबोबाय। तामाम गुसुना दैया? लाइ बाथोन गोजांदो आंखौबो। दा गोजांदोनो। ओमफ्राय बारबो बारबाय दंना ओंखायनोथ' गोजांदोबो इसे इसे। दिनै माबा बोथोरा इसे माबा दोमैलु नै दायो ओमफ्राय जोंहा माजों बाजैजों माने गोथां साटनिखौ बानायगासिनो। गाजरखौ सुकिग्रोनानै लाबाय इनिफ्राय मटर बिलाहि गाजर सब गोथाङानो आरो साटनि। ओमफ्राय नै आगैमोना माबा माबि रायलायनानै मिनिगासिनो आरो। ओमफ्रायो हासबेन्ड आगै गासिबो दंजोबो स' नोंथांमोना नायलांबाय थादो जों मा मा जायो मा खालामो दिनैहाय। ओमफ्रायो जोङो पिकनिकखौथ' जानो फैबाय ओमफ्राय न'आव जोङो बाल्थिं बावबोलायनानै एकदम मालायनिखौसो लाथ'लायनानै जोङो मैगंखौ सुनो गोनां जाबाय आरो। ओमफ्रायो नायलांबाय था नोंथांमोना। ओमफ्राय नै बे जों पिकनिक जानो थांनायाव दिनैहाय माने आगै सानैसो लोगो मोनदोंमोन रायलायबाय। ओमफ्रायो रायलायनाय मानायफोरखौ आङो भइसखौ बांद्राय होनाय जायासै। मानो होनना बुङोब्ला बेयाव जा साउन्डखामोन दामनाय देनायजोंनो माने मा रायलायदों जेबोखौनो बुजि मोना। ओंखायनो आङो माने भइसखौ मोजाङै होनाय जायासै। ओमफ्राय जोङो मैगंखौ सायना होखांनानै फट' मोननैसो लानो होननानै फैबाय आरो बाजै आरो आगै आं। पिकनिक जानो फैनानै मार फट' लाखाबाय जोङो आगै बाजै आरो जोंहा फंबायमोन गासिबजोंबो माने फट' लाजोब्बाय आरो मोनसे मोनसे। खान्थायाव सुफिनो माखौ साराय एवनानै सिहा मा होनो अमाखौ फार्स्ट सुनानै एवबायना एवखाना खान्थायाव एवखानानै कुकाराव आरो देक्सियाव संफिनगोन आं रुफिनो फाग्लान जाखैलै एवखांनानै आरो रुफिनो कुकाराव ना कुकाराव बाबु कुकाराव itu ya yang marho balagabu. Ah, namaskar ada nengko.
बोरहले मानो दा थास दोनलायनांगौ बिबाजैयाबो रोङा खामानिया बिजि दं खामानियाव बिजि दंना अबयसे देनांगोलै इखो देबासो मोजां जायो मायाव देगोन दा देग्रायानो गैया अन्थाइदोनो देबाय अबाव देगोन ओमफ्राय नाङालै लेथ्रा जागोनलै नाङा गथा गथायैनो जागोन इसोरलाय माला बुस्थार ना नोंथांमोना सोरबाफोर पिकनिक जानो लुगैयोबा फैनो हागोन मानास दा लास्ट डिसेम्बर गोलैबाय नालाय जों लास्ट डिसेम्बरावनो फैबाय आरो जानुवारियाव खनसे फैबावनोसै ना एडभान्स फैबायानो जोङो नै ओमफ्राय दायो जोङो जानोसै माबा जाजोब्बाय गासिबो रेडि नै इथिंजा दङ लाइजों अमा बेदर लाइ आरो लाफा मिलायनाय ओमफ्राय नै दाउजों आलु ओमफ्राय बेयो लाइ सातनि दानि माबानाया बानायनाया ओमफ्राय नैबे गाजर ओमफ्राय नैबे गाजर मटर माबा माबि गोथां सातनि आरो इबो ओमफ्राय दायो जोङो जानोसै जोङो ओमफ्राय दायो नै 3ता जाबायानो जानायावनो जों मोनाहैसिगोन आरो न'आव थांनानै स' नोंथांमोना नायलांबाय थादो जोबजासिम नायगोन होननानै आं आसा खालामबाय फैनानै माबायदि मोनदों मोजां मोनदों ना बहुद मोजां नांदों फैनानैलाय मा जोनोमनिफ्राय दिनैसो खनसे आं खनथाम जाबाय एबारसो ओमफ्राय नै दायो जोङो जाखां लोंखां पुरा साफा सुफा खालामनानै थांनो ओंखारबाय मोनाब्लिबो जानोसै ओमफ्रायो दायो जोङो थांनोसै आरो इसोर आगै सानैखौ पुरा मनाफोरखौ थिखांनो होदो गारियालागि लांथोसै होननानै जों ओमफ्राय आजादि थाबायबोगासिनो ओमफ्राय दायो जोङो हासबेन्डमोनखौ एंगार हरग्रोनोसै मानो होनना बुङोब्ला बिसोरो बाइकजोंसो फैदोंमोन नालाय ओमफ्राय जोंबो उन थांबाय थानोसै स' थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय